हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ जादों एक्सचेन्ज कार्डखौ जों माबोरै अनलाइननि गेजेरजों जों मबाइलजोंनो एप्लाइ खालामनानै लानो हायो। बेनि स्टेप बाय स्टेप इजि प्रसेसखौ नोंथांमोननो आं बानायनानै दिन्थिगोन। नोंथांमोना बिदिब्ला नायलांदो फारि फारि। दानिया जोङो लगइन खालामनो थाखाय मेन हम पेजाव फैफिनबाय। हम पेजाव फैनानै दानिया नोंथाङा नैबाव लगइन अपसन नुदों, बेवहाय क्लिक खालामनानै होदो। दानिया लगइन आइडियाव नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बार आरो बेवहाय नोंथांनि बानायनाय पासवार्ड बेखौ बाव टाइप खालामदो। पासवार्ड आरो खेबसा होखांनायनि उनाव नोंथाङा लगइन खालामनानै होदो। लगइन खालामनायनि उनाव नोंथाङा बेबादि इन्टारफेस नुनो मोनगोन। जों नुनो मोनबाय बेबादि इन्टारफेस। गोजौआव नुदों नोंथांनि नाम जागोन बेवहाय लग आउटबो खालामनो हायो नोंथाङा। दानिया नोंथाङा आगसिथिंनि राइट मेन मेनु थानाय खनायाव थांदो। एप्लाइ फर सार्भिस बेवहाय क्लिक खालामनानै हो नोंथाङा खनसे। बेनि उनाव नुदों जोङो भिउ अल एभेलेबल सार्भिसेस, नोंथाङा बाव थुनानै हो। बेनि उनाव जोङो बेबादि पेज फैगोन, बेबादि इन्टारफेस फैगोन। जोङो बेबादि इन्टारफेसखौ मोनोब्ला जोङो नैबाव क्लिक खालामनानै होदो रेजिस्टार अफ इमप्लयमेन्ट सिकार इन इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज फर आदार बेस। जोङो बेवहाय क्लिक खालामनानै होदो। जोङो बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव बेबादि इन्टारफेस मोनगोन जोङो। बेबादि इन्टारफेस फैखांनानै नोंथाङा गाहायाव फैदो आरो बेनिफ्राय नोंथांनि एड्रेसफोरखौ बेवहाय एप्लाइ खालामदो एबा टाइप खालामदो। दानिया नोंथाङा फारि फारि फिलआप खालामलांदो। आधार कार्ड नाम्बार, आधारनि फुल नेम, नोंथांनि फुल नेम, स्टेटआ अलरेडि सिलेक्सन जाखाबाय। एप्लिकेन्ट्स नेम, बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार होथारनांगोन। बेनि उनाव जेन्डार सिलेक्सन खालामनांगोन। बेनि उनाव फादार्स नेम, बेनि उनाव पारमानेन्ट इनफरमेशन्स अफ एप्लिकेन्ट, बेहाय नोंथाङा नुनो मोनदों। बेयाव नोंथांनि पासपर्ट फट' आपल'ड खालामनांगोन। डेट अफ बार्थ ओरैजाय नुनो मोनदों। डेट अफ बार्थ, पासपर्ट फट', कास्ट सार्टिफिकेट, मादार्स नेम, बेवहाय कन्टेक्ट नं, नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनो नांगोन। इमेल आइडि नोंथाङा होआबाबो जेबो नङा। रिलिजियन बेखौ होथारनांगोन। मेरिटेल स्टेटास बेखौ होनांगोन। गोजौआव नुदों एक्स सार्भिसमेन, बेवहाय नोंथाङा नङोब्ला येस होदो आरो नङाबा न' होदो। बेनि उनाव बेवहाय नुदों अकुपेसनखौ नोंथाङा होनो नांगोन आरो इउनिक आइडेन्टिफिकेसन टाइप बेखौ होआब्लाबो जेबो नङा। प्रमिनेन्ट आइडेन्टिफिकेसन मार्क बेखौ नोंथाङा होनो नांगोन। बेहाय दङ माखासे गोजौआव नुदों फिजिकेल एट्रिबिउट्स, बेखौ नोंथाङा होआब्लाबो जेबो नङा। हाइट, आइ साइट, वाइट, सेस बेखौ नोंथाङा होनो हायो आरो होआब्लाबो जेबो उसुबिदा जाया। बेवहाय नुदों आर इउ डिफारेन्टलि एबल पिडब्लिउडि, नोंथाङा पिडब्लिउडिनि डिफारेन्स नामा? नंगौबा येस होदो, डिफारेन्टबा येस होदो आरो डिफारेन्ट नङाब्ला नोंथाङा न' होनो हागोन। बे अपसनखौ जेरैखि जाया सिलेक्सन खालामथारनांगोन, बेनिखायनो स्टार मार्क दङ जोंहा। दानिया जों नुनो मोनदों इडुकेसन एन्ड ट्रेनिं डिटेल्स। जोङो इडुकेसन एन्ड ट्रेनिं डिटेल्स नुनो मोनदों। जोङो बेवहाय हायेस्ट नोंथांनि इडुकेसन क्वालिफिकेसन बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनांगौ। जास्ट नोंथाङा ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट, पस्ट ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट, नोंथाङा जिखुनु जाया नोंथांनि हायेस्ट क्वालिफिकेसनखौ बेवहाय सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव हायेस्ट एग्जामिनेसन, बिनि उनाव हायेस्ट एग्जामिनेसन पास, नोंथाङा मा पास हाइ क्वालिफिकेसन बेबो बेनोखा, बेखौ सेलेक्ट खालामदो। दानिया बिनि उनाव बेवहाय सिलेक्सन मोनसे अपसन दंबावो, बेहायबो नोंथांनि क्वालिफिकेसनखौनो नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होदो। बिनि उनाव बेहाय गाहायाव नोंथाङा नोंथांनि एग्जामाव बेसेबां
मार्क मोनदोंमोन बे मार्कखौ नोंथाङा बेयाव होदो। बेनि उनाव दङ मेजर अर इलेक्टिभ साबजेक्ट। बेनि उनाव मेजर अर इलेक्टिभ साबजेक्ट, नोंथांनि इलेक्टिभ साबजेक्ट दङब्ला ना मेजर साबजेक्ट दङ बेखौ नोंथाङा बेवहाय लिरनानै होदो। मेजर एबा इलेक्टिभ साबजेक्टखौ लिरखांनायनि उनाव ओरैजाय साखाथिजों बोखेदो, राइट टु लेफ्ट साइड नोंथाङा लांदो। बेनि उनाव साबजेक्ट आदार्स, नोंथाङा मा साबजेक्ट दं बेवहाय फारियै लिरनो हागोन। बेनि उनाव बर्ड अर इउनिभार्सिटिनि नाम बेवहाय टाइप खालामदो। बेनि उनाव इनस्टिटिउसन्स अर कलेज बेवहाय, ओमफ्राय डेट अफ पासिं नोंथाङा बबे डेटआव एबा इयाराव नोंथाङा पास जादोंमोन बेवहाय क्लिक खालामदो। बेहाय अट'मेटिक बेयाव केलेन्डार फैगोन, बेखौ नोंथाङा टाइप खालामदो मा डेटआव आरो मा मासाव मा मायथाइयाव। बेनि उनाव नोंथाङा क्लास एन्ड डिभिजननि गाहायाव मोनसे सेलेक्ट अपसन दङ, बेवहाय नोंथाङा डिभिजनखौ सेलेक्ट खालामदो। फार्स्ट ना सेकेन्ड ना थार्ड बेखौ नोंथाङा अपसनाव क्लिक खालामनानै सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव नोंथाङा नुनो मोनगोन आदार क्वालिफिकेसन एन्ड ट्रेनिं कर्सेस। बेखौ फिलआप खालामाबाबो जेबो नङा। बेनि उनाव स्किल क्वालिफिकेसन बेखौबो नांलाया, वार्क एक्सपिरियेन्स बेखौबो नांलाया, बेनि उनाव टटेल वार्क एक्सपिरियेन्स जोंनो बेखौबो नांलाया। जोङो बेवहाय नुनो मोनदों कारेन्ट इमप्लयमेन्ट स्टेटास, जोङो बेखौ सेलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा जुदि सार्भिस हल्डार एबा माबा मोनसे जब नोंथांनाव दङ, नोंथाङा सेल्फ इमप्लयेड ना इमप्लयेड अन डेइलि वेज ना इमप्लयेड पार्ट टाइम, नोंथाङा पार्ट टाइम जब दं नामा, जिखुनु जा नोंथांनि सिलेक्सनखौ बेवहाय दङब्ला होनो हागोन। आरो नोंथाङा जेबो मावाबा एबा जब गैयाब्ला आनइमप्लयेड अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव जोङो टटेल वार्क एक्सपिरियेन्सखौ जोंनो नाङा। बेनि उनाव पार्मानेन्ट एड्रेसखौ नोंथाङा फिलआप खालामदो। नेम अफ दा हाउस बा एपार्टमेन्ट, हाउस नं, एड्रेस लकेलिटिस, पस्ट अफिस, पिन कड, ब्लक नेम, भिलेज अर टाउन, पुलिस स्टेसन, डिस्ट्रिक्ट गासिबखौबो नोंथाङा नायनानै स्टार मार्क थानाय अपसनखौ नोंथाङा ब्लेंक खालामनो नाङा, बेखौ गासिबो फिलआप खालामनांगोन। बेयाव नुनाय गासिबखौबो नों फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों मोनसे रेसिडेन्स आरबान अर रुरेल, बियो स्टार मार्क खालामदों। बियो मोनसे मेन्डेटरि नोंथांनि अपसन जागोन। जुदि टाउन एरियानिबा आरबान आरो रुरेल एरियानिबा रुरेलाव, गामियारिनिबा रुरेलाव होनो नांगोन नोंथाङा अपसनखौ। बिनि उनाव कमिउनिकेशन्स एड्रेस। दानिया कमिउनिकेशन एड्रेसाव नोंथाङा जुदि पार्मानेन्ट एड्रेसजों सेमब्ला नोंथाङा येस अपसनाव क्लिक खालामनानै हो, अब्लानो नोंथांनि पार्मानेन्ट एड्रेसाव जा टाइप खालामदोंमोन बे एड्रेसा गासैबो कमिउनिकेशन एड्रेसावनो जाखाजोबनानै फैगोन। दानिया बिनि उनाव जोङो नुनो मोनदों जब रेफारेन्स कि स्किल्स। जब रेफारेन्स कि स्किल, जोङो बेखौ जेबो होआबाबो जेबो नङा। बेनि उनाव गाहायाव दङ लेंगुवेज नन, नोंथाङा मा लेंगुवेजखौ मिथिगौ, लेंगुवेज नन नोंथांनि मिथिनाय लेंगुवेजखौ टाइप खालामदो आरो बिनि उनाव अपसनखौ सेलेक्ट खालामदो। लिरनो फरायनो हागौ बा रिड, राइट, स्पिक, फरायनो, लिरनो आरो बुंनो हागौ, बे अपसनखौ नोंथाङा नोंथांनि इलिजिबोल बायदियै क्लिक खालामनानै होजोबदो। दानिया नुदों इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिस। बे इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव दानिया नोंथांनि इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसा बबेयावहाय, बे सिलेक्सन अपसनाव थुनानै नोंथाङा सेलेक्ट खालामदो। दानिया नोंथाङा नन लेंगुवेज सिलेक्सनखौ खालामखांनायनि उनाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव क्लिक खालामनानै होदो सिलेक्सन अपसनाव। दानिया नोंथांनि डिस्ट्रिक्ट इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसखौ नोंथाङा सेलेक्ट खालामदो। बेनि उनाव गाहायाव फैदो
डेक्लारेसन नुबाय जों बेबायदि डेक्लारेसन बिनि गाहायाव दङ मोनसे आइ एग्रि टिक मार्क खालामनांगौ बेखौ टिक मार्क खालामदो बेनि उनाव नोंथांनि सिगनेचार आपल'ड खालामनांगौ बेयाव नोंथाङा सिगनेचारखौ आपल'ड खालामदो आरो बिनि उनाव माखासे वार्ड भेरिफिकेसन दं बेखौ बाव जा नुदों जेरै नुदों बेबायदि टाइप खालामनानै होदो दायो गिबि सिगनेचारखौ आपल'ड खालामसै दानिया जों गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव साबमिट बाटोनाव क्लिक खालामनानै होदो साबमिट खालामखांनायनि उनाव जोंहा बेबायदि मोनसे अटिपि फैबाय दानिया अटिपिखौ बेवहाय एन्ट्रि खालामनानै होदो नोंथाङा एन्ट्रि खालामखांनायनि उनाव नोंथाङा भेलिडेटआव थुनानै होदो भेलिडेटआव थुनानै होयोबा बेबायदि भेरिफाइड देखायगोन नोंथांनिखौ दानिया अटिपि भेलिडेट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि इन्टारफेस मोनगोन बेखौ नोंथाङा नायदो नोंथांनि प्रफाइलाव फैबाय बे गासैबो नोंथांनि इमेज नोंथांनि एप्लाइ खालामनाय एड्रेस गासैबो फैजोब्बाय बेयो मोनसे एक्न'लेजमेन्ट जागोन बेवहाय नोंथाङा गोजौआव नुनो मोनदों एप्लिकेसन नट येट साबमिटेड टु प्रसिड क्लिक अन द एप्रोप्रिएट बाटन एभेलेबल एट द बटम अफ दिस पेज नोंथाङा एप्लिकेसन साबमिटआ दाबो जायाखै नोंथाङा बेखौ साबमिट खालामबावनांगौ दङ बिनि उनाव नोंथाङा बे ड्राफ्ट रेफारेन्स बेनि उनाव नोंथाङा एटाच एनेक्साराव क्लिक खालामनानै होदो दानिया जोङो एटाच एनेक्साराव थुखांनानै जों बेबायदि इन्टारफेस मोनबाय दानिया जोङो बेवहाय माखासे प्रुफफोर एटाच खालामनानै होनांगौ जादों प्रुफ अफ रेसिडेन्स एज अफ प्रुफ कपि अफ कास्ट सार्टिफिकेट जों बेफोर माखासे अपसनफोरखौ नुनो मोनदों बे अपसनफोरखौ जों सेलेक्ट खालामदो जों माखौ आपल'ड होनो एबा बेवहाय थानाय स्टार्ट मार्क जायफोर मेन्डेटरि बे मेन्डेटरिखौ जोङो आपल'ड होनो नांगौ आरो सिगांग्रो जों सेलेक्ट खालामनांगौ दानिया जों सेलेक्ट खालामनाय अपसनफोरनि जाय गोनांथि बे सुस अपसन फाइलाव थांनानै जोङो बेखौ जोङो आपल'ड खालामनांसिगोन बिदिब्ला जोङो आपल'ड खालामनोसै दानिया आपल'ड होखांजोबखांनायनि उनाव नोंथाङा सेभ एनेक्साराव क्लिक खालामनानै होदो बेनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैबाय बेनि उनाव जोङो साबमिट खालामनानै होबावदो खनसेबाव साबमिट खालामखांनायनि उनाव जोङो बेबादि मोनसे इन्टारफेस फैबावबाय दानिया नायदो माबायदि इन्टारफेस फैबावगोन बेनि उनाव जोङो प्रिन्ट खालामनानै लादो प्रिन्ट क्लिक खालामदो नोंथाङा नुनो मोनदों जे बेबायदि पेज बे पेजखौ प्रिन्ट खालामखांनाय एबा डाउनल'ड खालामखांनायनि उनाव जों बेबायदि पेज मोनदों बेनो जोंनि अनलाइन एक्सचेन्ज कार्ड जोङो अफलाइननि गेजेरजों मोननाय एक्सचेन्ज कार्डजों बेजों महर माने फरमेटआ बेलेग सेबा जोंना बेनो अनलाइननि गेजेरजों सोलियो जों बेनो अरिजिनेल एक्सचेन्ज कार्ड जों बेखौनो बाहायनो हायो बेहाय फरमेटनि स्टाइलावल'सो अनलाइननि गेजेरजों बेबायदि जों मोननाय जायो बेवहाय QR क'डबो दङ बेनो लोगोफोर एक्सचेन्ज कार्डखौ जों फाइनेलि जों साक्सेसफुल एप्लाइ खालामखांनायनि उनाव मोननो हाबाय